थैखागोन आंखौ बिसोर रावबो नायनोनो हायाना बेनिखायनो आं दिनै थैगोन आरो थैनायाबो जुदि सायोबा आं माबायदि थैगोन दे माथो मावजिफोरबो गाबसोदों माथो थैनोसो गिलायलांबाय रावबो माथो आंखौ हमथानोबो फैया थैनायाबो माथो गोरलै बाथ्रा नंथारा फारसेथिंजाय मोसा लख्रा मावजि सियालबो गाबगासिनो मा जाबावनांगौ दे ओइ दावदै मेदाम माथो सोरबा आंखौ हमथानो फैबाय होमबाथ' आंना थैनाया केन्सेल जासिगोन मानो थैनो नागिरदोंब्रा जिउखौ खेबसेल' मोनोलै बेनि उनावबा जिउ मोनफिनगोन ना मोनफिना जों रावबो मिन्थियालै बेनिखायनो थैनाङालै थुदो न'आव थौफिनदो आं थैगोन आरो नों आंनि अनो मानो फैदों मानो होननानै बुङोब्ला आं नोंखौबो अनो नोंनि अननायखौ नाङा आंनो थाङोबा थां आं थाङा आंखौ गारनानै आं न'आव गिदिंनानै थांफिनालै आंना बस आंखौ रागा जोंगोन नोंहा नोंनि बसनि खिथुखौनो सोलायबाय था आंखौ थैनो नागिरनायाव डिस्टार्ब खालामनाङा आदै माथो सासे हमथानो फैबायानो थैनो गोसो गैयाबाबो थैनो नागिरनाय बायदि खालामफ्लानि र' आंखौ नोंसोर हमथाफैनाङा दिनै नोंसोरो आंनि गोथै सह'सो नुगोन आदै मानो बेफोरबायदि अख्रा जानाङालै एसे खोथाखौनो लाना थैनो ओंखारो नामाब्रा मानो थैनांगौ जाखो थैया खबरथार आंनि खाथियाव दा फै दानो बै खाथिनि हाखराव बारजुमनानै गोलैनो थाहैगोन आं आदै नोंखौ मोजांनि थाखायसो रायोलै नोंखौ मोजांनि थाखायसो गियान होयो नों बेखौनो थैनो ओंखारबायना आंखौ रावबो सैया आंखौ रावबो अना आं अनो सिरिथा नों नेवला नोंखौ अनो होननानै बुंदोंब्रा नेवलाया नों बुंदोंना नोंखौ रावबो अना होननानै नै ओंखारबायानो सासे आरो बे अखा बोथोराव मानो थैनांगौ जाखोब्रा नै अखा बोथोराव थैबा नोरो फुरियावसो मोनहैनो बेनिखायनो पुर्निमा अखाफोर गारदोंआसो थैनांगौ दे नंगौ नामा नंगौ नोंलाय बबेनिफ्राय मिथिखो एम' राजा आं बाहेरा लेखा बिराद फरायो बेनिखायनो आं मिथियो आरो अखासो जाबाय थानांला थुदो आनै थांनोसै दिनै थैनायखौ केन्सेल खालामदो दिनै थैनायखौ केन्सेल खालामदोलै मेदाम उनाव थैफैफिनदो दे नोंसोरो अख्रा लिंफैनायखायसो आं दिनै थैनायखौ केन्सेल खालामनोसै बिनि उनाव आंखौ सोरबा माबा मोनसे बखियोबा आरो थैफिनगोन आं बेनिफ्राय थैला बियो मा एसे नाटक खिथिनानै मोजां मोनोब्रा बे आनैयालाय बाजुलाय अमा राजा मानो थाङाखै नोंलाय बिनानावखौ नायहैनो आंनि बिनानावखौ आंनि अनगा रावबो मोजाङै मिथिबायना बेनिखायनो नों टेनसन लानाङा दसेयाव उनाव अखा थांख्लाब थिंख्लाब सिजानानै मोनफैसिगोनसो बिसोर आंथ' एदावनो थाखायसो नेनानै दंबाय दङलै माखौ एदावनांगौ जाखो बिनानावा दुखु मोननानै थैनो थांनो ओंखारदों आरो दा फैफिनबा बेखौनो नोंहा मिनिनोसो नेबावबाय नों दाबो जेबो मिथियालै आंनि हांग्रि सना नोंनि नोमोनां दावदै गलाया ओरैनो गला जायाखैब्रा बे थैग्रा मानसि नङा बेनिखायनो नों इसेबां जिंगाबो सिनाङा अब्लाबोहाय सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि लाजि फोनांबाय थाजाया आफा आनैखौ लाबोबाय आं दावदै मोसाखौ गिनानै फैखो ना मुफुरखौ गिनानै फैफिनखोलै नै बेहा माबा जाखांलायबाय आदा नों आंखौ जेसेबां मिनियो मिनिबानो जाबाय आं दिनै बोथोरा गाज्रिखायसो थैयाखै आच्छा बोथोरा मोजां जाबा अखाफोर दानस्रां जाबा आं थैफिनखागोन आरो बे आयदाखौ आंनो एमाव राजायानो होदों आंनि आयदाजोंबो सोलिगोन होमबा बेनिखायनो दिनै आंनि थैनाया केन्सेल आं मोजां दिनावसो थैगोन गाज्रि दिनाव थैया थां मानो थैनाय थैनि खोथा बुंबाय थानांगौ जाखो दावदै बिसोरो नोंखौ ओरैनो एदावनायखौनो थैनो ओंखारो नामा थैया थां उन्दुनानै थाहैदो गस्लाफोरखौ गानस्लायना थैनाया एसेबां गोरलै नङाना दावदै नों बोरैबा एक्सिडेन्ट जानानै थैनाया बेलेगब्रा नाथाय नों गावनो थैनो नागिरनाया बिराद खस्थ' दङ मिथिबायना साहसनिबो खोथा दं नों मा बुङो बुंबाय था आंहा उनाव थैफिनगोन मानो एदावबाय थानांगौ जाखो बिनानावखौलाय एदावाखै नंगौखौसो बुंदों बे थैयाना नोंहासो बेखौ थैजानो गिनानै बिराद गिबाय थादोंमोन गावहा खामानि मावनो बानानै ओंखाम ओंख्रि संनो बानानै बानासो बानायगासिनोब्रा बे दावदैया आच्छा बारु थाइबानि लारु बोरो सासेयालाय डाइरेक्ट न'आव थांखाबायलै बियो आच्छा नोंहाबो उन्दुहैदो बिनानावा फैबायना आरामसे उन्दुनो हासिगोन आरे हांग्रि मानदि आं दावदैखौ थैगोन होननानै टेनसन लायाखैब्रा बिनि मोखांखौसो नायनो होननानै नेबाय थादोंमोन बे थैग्रा मानसि नङा मिथिबाय जाबाय बारा जावबाय थानांला बिनानावखौ ओमफ्राय आंहा गाबोन टिउसन लानो थांनांगौ बे दावसे देलायजों टिउसन लाहैना नों मिथिबायना नों बुंबानो मानिगोन नामा लाहैनांगौ आंहा आच्छा बारु थाइबानि लारु आं मालाय माथो बुंबावनो ओमफ्राय मोनसे खोथा नेवलाखौ दावदैनि थाखाय लाखिना होनसै खोमालै एफा गाज्रि मानसिखौसो फसायबाय नोंहा सिखाव टाइपनि मानसिखौ मोजां आबहावायाव थायोबा सिखाव मानसियाबो मोजां जायोनो बेनिखायनो आं बेखौ मोजां आखल होनोसैब्रा नोंनि आखलखौसो सोनानै होजोबबा मा जागोन आंनि आखला आंनावल' समायो आरो आंनि आखला आंनावल' थागोन रावनावबो थाया आं रावनोबो सोनानै होआ आरो आंनि आखलखौ रावबो लानोबो हाखाया जिमान कपि खालामा माने जिमान ट्राइ खालामा माने आं बायदि जानो हाया रावबो बुंबाथाय डायलगानो बाराद्रायथार माबा मोनसे बुंबा फंनै फंथाम बारा होनखागोन गावखौनो मा सानना लायोथाय आंखौनो अमा राजा गियाननि भान्डार गियाननि राजा होननानै सानना लायो
नै 3 4 5 होननानै गालांबाय आंखौ नैबे अमा राजाखौ इसिबां मामुलि सानना लाबाय नामाब्रा बे फाग्लिया फाग्लि हांगोन मोनदिया जियानो जाया माने गाबोन नेवला बिमाजों खेबसे रायलायहैनांगौ मा होनो बायसेयाव अखा हाबाय थाथारखो नांगौनि बारा अखा हाबाबो दा खोथिया फोनो हानाय नङाना मानसिफोरा एसेबां नागारथारला बे अखायालाय आयै आंखौ लिंहरदोंमोन औ ओमफ्राय आं नोंखौ माबा माबि खोनादों माथो मा खोनादों आयै नोंहा इसेबां गोहो जाबाय बिमादैखौ बायदिसिना बुंनो आं मादैखौ जेबोखौनो बुङाखै आंनो फावगालिया गासैबो खोथाखौ खोन्थादों आरो आं दहायबो नोंखौ खोनादों मादैजों माबायदि रायलायनाय सोर फोरोंनाय नोंखौ मानसिजों बिदि रायलायनांगौ होननानै गेदेरखौ सनमान लानो रोंला नामा नोङो आफाजों गुलि गुलि रायलायबाय थानायखाय आं रायदोंमोन आफाजों गुलि गुलि रायलायोबाबो नों रायनाङा मिथिबाय आंनो खोन्थाफै बेवहाय बांद्राय गावखौनो गेदेर साननानै जायखौनो मेखौनो खुगा दं होननानै बाथ्रा बुंलाबायनाङा खुगायाबो बिराद गाज्रि जाबाय नोंना आरो सिगारेट सोबनाया जाफिनलायबायनो माथो आं सोबानो सोबा होननानै बुंदों जेब्ला नों फायखानायाव थाङो फायखानानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो फायखाना सिङाव हाबैबा मोनामखायो मा जायो दहायबो आङो दुगैनो होननानै बाथरुमाव हाबैबाय नों हाबखांनायनि उनाव बे बाथरुमाव मा हासिसे मोनामनाय सादा बिरि मा जासोग्रा जादों नों एसेबां आं जेबोखौनो जायाखै नों जेबो जायाखै होनबानो जागोन नामा दाबो खुगा सिङावसो सोनानै लादों होनलाय होन आयै आं जेबो जायाखै खुगाखौ आं बिसिनानै होनांगौ नामा आं जेबो जायाखै आयै दिनै आं नोंखौ जेबो बुंथ'ला आं साननैसो न' गैयावनो नोङो बायदिसिना जानानै थादों आरोना गोसोना लाबोनाय हिन्जाव माथो फैसा लानानै खारबाय बेनो नोंसिनि थ्रु मोजां मोननाया अब्लाबो सोलोङाखै गियानखौ बांसिनसो गाज्रि जालांदोंना नोङो मानसिजों उल्था उल्था नांलायनाय हर गेजेरालागै बाहेरायाव थानानै मोनामफुंलायना न'आव हाबफैनाय गाबोननिफ्राय जुदि मोनानि 6टायावनो न'आव थाफैयाबा दिगदारसो दं नों जागोन दे आइ थाफैगोन जागोन दे आइ होननाल' बुंबा जाया मोजां खबर लागोन आङो उन्दै थां गुड नाइट आइ हालावबो दे खदालावबो दे बिराद खुगाया बारा जादों बेना गाबोननिफ्राय जुदि सोबनाय जानाय नुबावोना बिसिजोबनो हागोन आं माखौ एसेबां रागा जोंखोलै हाबां नुबायना आं साननैसो गैयियावनो माबायदि जानानै थाखो बे बानलु बेदाङा दहायबो फानैजों जि नांलायबाय बेथ' मालाबाबो बेफोरबायदि नांलायामोन सोरनिफ्राय सोलोंनानै थाखो बेलाय दुखिया मानसिफोरखौ नायनोनो बायोनो फैसा थाखा गैयि मानसिफोरखौ मानसि बायदि मोनानो ओरैबायदि खोथा बाहायग्रा जाबाय बे बानलु बेदाङा बबेनिफ्राय एसेबां गाज्रि सानग्रा जाखोलै बेलाय बेनोथ' आरो बबेनिफ्राय सोलोंखो बियो माथो खालामनो आरो बांसिन हौवासा गथ'फोरानो दुस्थ' जाखायो 12-13 बोसोरनिफ्राय 23 बोसोरालागै गावसोरनो मा होनो मा थायो फात्ताखौ मोना जेब्ला 23 बोसोर जाबाय 24-25 बोसोर जाबाय एसे साननाय हनायफोरा सोलायलांनो हमबाय आरो मोजांखा 24-25 जालायनो दरखार गैया जायनि न'खराव बिफानि दायथ' लानांगौ जायोना बिसोरो उन्दैनिफ्रायनो बुजिना जायो अबेसे दानि जुगखौ लोब्बा लाखिनानै नायोबा बांसिन गाज्रिफोरानो गोरिब न'खरनि गथ'फोरानो जालांगासिनो दङ मालाय फैसा थाखाफोरखौ एसे इनफ्लुयेन्स जानानैनो गथ'फोरा एकदमबारे गाज्रि जालांनो हमबाय गाज्रि बेसाद लानो हमबाय नुदों नोङो गोबां गामिफोर दङ बांसिन उन्दै हौवासा गथ'फोरानो जि गाज्रि बुस्थु जाग्रा जाबाय आरो नों बिसोरखौ मोजाङै बिजिरना नायोबा बांसिनानो न'खरफोरखौ नायबा बोरैबा मोनलायलायो नंगौथ' आरो गाज्रि बुस्थु लानाय ड्राग्स गान्जा बिमा बिफानाव फैसा गैयाबाबो दाबिनाय गाज्रि बुस्थुफोरखौ पावारफुल मानसिफोरा दिहुनदों गेदेर मानसिफोरा दिहुनदों नाथाय बेफोरखौ हायाबाबो फैसा होनानै बायदों गोरिब गुन्द्रानि फिसाफोरासो दा बेनि दायनिगिरियासो बायग्राया ना फानग्रा बुंनो थाङोब्ला फानग्राखौबो होननांसिगोन बायग्राखौबो होननांसिगोन नंगौथ' आरो नों बुंनायानो थिग नारजिबोदां जोंनि ट्राइबेल समाजनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ बर'खौल' बुङाखै गोबां जाखांफुनाय उन्दै गथ'फोरानो सोरनिफ्राय इनफ्लुयेन्स जाखो गाज्रि बेसाद लाग्रा बिमा बिफाजों नांलायग्राल' जानो हमबायसै बांद्राय बादा होयोबा बिमा बिफाफोरखौ बुग्रासो ओंखारबावबाय दाखालिथ' सासे गथ'आ बिमाखौनो बुथारनायालाय बेफोरखौ सानबा बोरैबा मोनलायो नारजिबोदां बेनोथ' आरो जुगानो बोरैबानिफ्राय बोरैबा जालांबाय क्राइम मावनायफोराबो ट्रेन्डिं बायदिसो जाबाय आंथ' सानो बेफोरबायदिखौ माब्रै फोजोबनो हागोन फोजोबनो हायाबाबो एसेथ' गेसें खालामनो हागोन बेनिखायनो सोलोंथाइखौनो उन्दैनिफ्रायनो ओरैबायदि सोलोंथाइ होनांगोन ना खालि ABCD फोरोङालासिनो गथ'फोरखौ बे चाइनाफोरनि बायदि चाइनाफोरनि एजुकेसन लाइनाथ' बिराद डेन्जार खादा उन्दैनिफ्रायनो गथ'फोरखौ बायदिसिना बानायनो होयो गेजेर एक्टिभिटिस खालामहोबाय थायो खालि फरायहोआल' जोंनि इन्डियायावबो बिदि जानायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन ना गभर्नमेन्टफोरा बेफोरखौ नोजोर होयोबा जोंना दुलाय मेम मोना दुलाय मेम माथो बुंबावनो बिखुनजोल' बुंबा जायाना जोंना MLA नालाय बेखायनो मेम होननानै बुंबाय आरो बेफोरखौ जों गासैबो फोसाबनांगोन नाथाय खोथाया जाहैबाय जाय मोजां मानसि बिसोर सानो जोंल' फोसाबनानै मा जानो होननानै फावसायनानै थायो गाज्रियाथ' गाज्रिखासै दा सोलोंथाइ बिथिङाव नायनांसिगोन बिमा बिफायाल' गियान होबा जाया फोरोंगिरिफोराबो गियान होनांगोन
बेबो खुगाजोंल' बुंबा जाया एक्टिभिटिस लाइफ देखायनांगोन मानसिखौ बोरै खालामबा बोरै जानांगौ बोरै खालामबा बोरै जायो मा खालामबा माबायदि जायो बेफोरबायदिखौ सेस एक्टिभिटिसजों बुजायजोबनांगौ उन्दैनिफ्रायनो होमबासो बै गथ'फोरनि माइन्डसेटआ उन्दैनिफ्रायनो मोजां जागोन औहाय बेलेन्स लाखिबाय थायोब्लाना नार्जिदां समाजा माने मोजां जालांनो हागौ सानो आरो नाथाय एसेबां गोरलै नङा जेसेबां बुंनायाव गोरलै ना खालामनाय एसेबां गोरलै नङाथ' ट्राफिक रुलखौनो फल' मोजाङै खालामाबा साननानै लादो होमबा मा जागोन जोंना उननि जेनेरेसनफोरखौ सानबाथ' गिहरखायोसो आं देनां जों बोरायना बुरैनानै थैलांबा मा जागोन बुहुमा होननानै मा थिग मोजांसिन जानो हागौ जोंनि जेनेरेसना जोबखांनायनि उनाव औहाय नंगौबोदां आसा खालामो उननि फैबाय थानाय जेनेरेसनाव जेबो बांद्राय दावराव दावसि जाया दा जानायफोरबायदि औ आंबो बेखौनो आसा खालामो फैदो उन्दुनोसै हेल' भिउवार्स नोंथांमोननिसिमबो गुड नाइट अखा हादोंना हायाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बादालि दिनै हरसेखौ जेने थेने बेवहाय थानोसै ना गाबोननिफ्राय माबा मोनसे जगार खालामगोन दे जेबो नङा दे आब'नि न'आवसो दङ नों जेबो जिंगासिनाङा होमबाबो नोंखौ आलाय सिलाय खालामथारबाय ना जेबो नङा दे नोङो गुमैजोंल' माबा मोनसे खामानि रायलायनानै मावदे जेब्लासिम गासैबो थिग जाया बेवहायनो थाथ'नायसै आं मालाय माथो बुंबावनो नङा होमबा जियानो जादोला गाबोन आं माबा मोनसे खामानि नागिरगोन गोदोनि स्कुलावबो थांफिनबाबो दा लानाय नङा ना बिफानिसो स्कुल जाहैबाय दा हरखाबनो आं मालायनिफ्राय हेफाजाबबो बिजायाना बेनिखायनो जि मावनांगौ आं हारसिंनो मावगोन नों बांद्राय जिंगासिनाङा मिथिबाय खालि नों गावनि देहाखौ आरो मानसि फिसाखौल' मोजाङै जोथोन लाबानो जाबाय जागोन दे थफिराम फै ओंखाम जानोसै नोङो ओंखामखौ बेवहायनो लाबोना होफैनोसै नामा दे एसे लाबोना होफैबानो जाबाय आं सिखारथ'ला आच्छा दे थफिराम अबस्थाया गाज्रिथार नामा बांद्राय गाज्रिथ' नङा माने मानसि फिसाया दानो फैनो जाथ'वाखै होमबालाय साननैसो बेवहायनो थाथ'दो बेफोरबायदि अबस्थायावलाय हिनजावखौलाय बहा लांनो नोंलाय थेंकिउलै बब्र' नों जे आंखौ एसेबां हेल्प खालामगोन आं सानथ्राखैमोनलै दाथ' न'नि जालायबायना खालामाबालाय आच्छा माबाफोर खामानि मोनगोन नामा ब्र' नोंनि मिथिनायाव जोंनि अफिसावथ' मानसियानो दंजोबखायो आरो जोंनि अफिसाव निउसआ एसे मोजाङै पाब्लिक जाबासो दरमा मोनोलै मालाबाथ' दरमाखौनो मोना प्राइभेटसो नालाय बेनिखायनो जोंनि अफिसाव लांबाबो खामानि जानाय नङा हाजिराबाबो मावगोनलै नोंलाय बबेनि हाजिरा मावग्रालै मावगोनब्रा मावगोन न लोगोफोर नैबे थफिरामाबो हाजिरा मावगोनब्रा लोगोसे दिनै 1 जुन नङा होमबा गाबोननिफ्रायनो आं थिगसे खामानि मावनोसै ओमफ्राय मास मोनसेनि गेजेरावनो गावनि फैसाजों खामायनानै बिफानि मोखाङाव गारलानांसै आं फैसाखौ माखौ सानोब्रा फै ओंखाम जानोसै आच्छा दे